हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बेयाव नुनाय गासैबो टपिकखौनो आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो नाय, नङाबा नोंथांमोना बुजिनाय नङा। लोगोसे नोंथांमोना जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव दिनैसो गोदान नायसनदोंबा अन्नानै जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा थुनानै ला। बेजों लोगोसे जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम रंजालि बैसागुनि गेदेरफोरनिसिम खुलुमनाय, उन्दैफोरनिसिम अननाय, लोगोसे जोंनि एडभान्स बड'लेण्डनि नायगिरि बिथांमोननि न'खराव बे गोदान बोसोर रंजालि बैसागुआव बयनिबो न'खराव गोजोन आरो अनलायनाय लाबोथों, बेखौनो जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलनिफ्राय जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ, नोंथांमोना फारि फारि नायलांबाय था। जों बेयाव होखानाय बायदि फार्स्टनिखौ गिबियाव रायलायग्रोगोन। जब कार्डनि गोबां मानसिनावनो फैसा हाबदों, बेखौ नोंथांमोना लकडाउननि थाखाय बेंकआव चेक खालामनो हायाखै आरो नोंथांमोना बेखौ बोरै गावनि मबाइलावनो अनलाइन नायो, बेखौ नोंथांमोना आं भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। बयनिबो गामियावनो जेब्लाबो जब कार्डनि खामानि जाबाय थायो। बे भिडिअखौ नोंथांमोना अननानै नायथार, जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि गामियाव माब्लाबाफोर जब कार्डनि फैसा हाबदोंबा नोंथांमोना बेंकआव थांलायनानै चेक खालामाजासे नोंथांमोना गावनि मबाइलावनो नायनो हायो। बे भिडिअआ जोबोर इम्परटेन्ट होननानै साननानै लानानै नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय था। थ' जों दानिया फार्स्टनिखौ रायलायदिनि, बेखौ बोरै चेक खालामो, अबाहाय नुयो, आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो खोन्थागोन। बियो एनजिरेगानि अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना बे वेबसाइटआव थांनानैनो नोंथांनि जब कार्डनि फैसाया हाबोना हाबाखै बेखौ नोंथाङा चेक खालामनांगोन। आं बे वेबसाइटनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै बे लिंकआव फैनांगन। बेबायदि फार्स्टआव नोंथाङा इन्टारफेस फैयोबा नोंथांमोना बेयाव नुदोंने महात्मा गान्धी नेशनेल रुरेल एमप्लयमेन्ट ग्यारान्टि एक्ट, एनजिरेगानि फुल फर्मआ बेयाव नोंथांमोना बेयाव जुम खालामनानै नाय। नोंथांमोना बेयाव नैबाव क्लिक खालामनांगोन। नोंथांनि जब कार्डनि फैसाखौ हाबोना हाबाखै नायनो थाखाय नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव नोंथाङा नुदोंने बेयाव सिटिजेनशिप, ओरैहाय सिटिजेनशिपनि सेकेन्डआव दंनै पन्सायत जिपि पिएस जेडपि, बेयाव नोंथाङा क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि नोंथांनि मोखाङाव बेबायदि पेज फैगोन। बेबायदि इन्टारफेस फैनायनि उनाव नोंथांनि मोखाङाव बेबायदि पेज फैनायनि उनाव नोंथाङा बेयाव पन्सायत नुदोंने, नोंथां खालामनानै नाय। जुम खालामनानै नायनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नै ग्राम पन्सायतआव क्लिक खालाम। नोंथाङा बे फार्स्टनियाव ग्राम पन्सायतआव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि नोंथांमोननि मोखाङाव बेबायदि पेज फैगोन। बेबायदि पेज फैनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नै नुदों ग्राम पन्सायत होनाय दं गाहायाव। बेयाव नुदों नै डाटा एन्ट्रि जेनेरेट रिपर्ट। बेयाव नोंथांमोना नैबे सेकेन्डनि जेनेरेट रिपर्टआवनो क्लिक खालाम। जेनेरेट रिपर्ट जब कार्ड जब स्लिप बेयाव नै होनाय दंखायो वर्किं पेन्डिं। बेयाव नोंथांमोना जेनेरेट रिपर्टआव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। नै बेयाव जोंनि इण्डियानाव बेसेबांथा स्टेट दं बेयो फैजोबगोन आरो स्टेट इउटिसि गासिबो फैजोबगोन। नोंथांमोना बेयाव जोंनि स्टेटखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव नै जोंनि आसामाव सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामनायनि उनाव नोंथांनि मोखाङाव बेबायदि पेज फैगोन। बेबायदि पेज फैनायनि उनाव नोंथाङा बेयाव सेलेक्ट खालामदो फाइनान्सियेल इयार। जोंनिया दा फाइनान्सियेल इयार रानिंआ 2020 एन्ड 21। नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामदो। बेसेबां मायथाइनि फैसा हाबनायखौ नायनो नोंथाङा बेयाव नायजोबनो हागोन। 2009निफ्रायनो जों 2020 आरो 21निखौ नायनोसै। बेयाव 2020 आरो 21आव क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। बेयाव सेलेक्ट खालामनायनि उनाव नोंथांमोना जायखिजाया मोनसे नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। जोंनिया बङाइगाव डिस्ट्रिक्ट, आं बङाइगावनिखौ नायला, आं चिरांनिखौनो नायनोसै। जोंनि बङाइगाव डिस्ट्रिक्टआव थानाय खाथिनि चिरांनिखौनो नायनोसै। चिराङाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनायनि उनाव चिरां डिस्ट्रिक्टआव मोनबेसे ब्लक अफिस दं बेयाव नोंथांमोना नुखागोन। बे ब्लकआव सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामनायनि उनाव नैबे बर' बाजार बिजनि मानिकपुर आरो सिडली चिरां दं। आं एग्जाम्पल हिसाबै सिडली चिरांखौ नोसै। नोंथांमोना नोंथांनि एरियाखौ नोंथांनि ब्लकखौ सेलेक्ट खालाम। सेलेक्ट खालामनायनि उनाव नोंथांनि पन्सायत नोंथाङा मा बिसिडिसिनि सिङाव दं बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। नै बेयाव गोबां दं, नै बासबारि मा दङ, बेरहांगाव, साफागुरि, बेंटल। आं बेंटलाव सेलेक्ट खालामनोसै। बिदि गासैखौबो सेलेक्ट खालामनायनि उनाव नोंथाङा बे प्रसेसआव क्लिक खालाम। बे प्रसेसआव क्लिक खालामनायनि उनाव प्रसेसआव सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। नै बेयाव नोंथाङा फार्स्टआव नुदों R1 जब कार्ड रेजिस्ट्रेसन। बेबायदिनो गोबां दं। नै बेयाव R4 R3 नोंथाङा बे R1नि जब कार्ड एन्ड रेजिस्ट्रेसनावनो होनांगोन। नोंथाङा बे 5आव नुदों नै जब कार्ड रिलेटेड रिपर्ट्सआव नोंथाङा बे 5 नम्बराव जब कार्ड एमप्लयमेन्ट रेजिस्टार बेयाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेयाव नै बे गामियाव बेंटल एरियायाव बेसेबां
जब कार्ड हल्दारफोर दं बिथांमोननि नामा फैजोबगोन। बेयाव आं सोरनिबाफोर न'खरनिखौ नायफ्लांबायदोंबा आं नोंथांमोनाव निमाहा बिनाय थागोन, मानोना आं आन्दाजैसो नायदों। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। नोंथांनि नामफोरखौ बेयाव सेलेक्ट खालामबानो जाबाय। नोंथाङा मा नाम, जेन'बा नोंथांनि गामि, बेयाव गासिबो थाजोबखागोन। दानिया जों बेयाव जायखिजाया सासेनिखौ नायनोसै। जुदि सोरनिबाफोर न'खरनि एबा सिनायनायफोरनि गोलैबायदोंबा आं नोंथांमोनाव निमाहा बिग्रोनाय थाबाय। आं बेगौमानिखौ आं होथेनो नाजागोन। दानिया बेयाव नोंथांनि गामिनि गासिबो नामा थाजोबखागोन। बेयाव नोंथाङा नोंथांनि फादारनि जायनि नामाव जब कार्ड रेजिस्ट्रेसन बेखौ नायबानो जाबाय। बेयाव आं जायखिजाया सासे मानसिनि नामखौ सेलेक्ट खालामनोसै। बेयाव सोरनिबाफोर न'खरनि गोलैनोबा आं निमाहा बिनाय थाग्रोबाय। आं बेयाव जायखिजाया सासेनि नामखौ सेलेक्ट खालामबाय। सेलेक्ट खालामनायनि उनाव बेबायदि नामाव बे रेजिस्ट्रेसन नाम्बार नुदोंलै, नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। सरि, नेटआ स्ल'। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेयाव फेमिलिनि फट', बेयाव जायनि नामाव बे जब कार्डआ नाम दं बेयाव नाम थागोन आरो बेनि जब कार्डनि रेजिस्ट्रेसन नाम्बार थागोन, बिनि गामिनि एड्रेस आरो चिरां डिस्ट्रिक्ट जेन'बा नोंथांनि फुल एड्रेसा थागोन। बेजों लोगोसे जब कार्डआव गाहायाव बोख्लायनानै नायनो हागोन नोंथांमोना बे जब कार्डआव साबेसे फेमिलिया एड दं, नोंथांनि फेमिलिफोरनि मेम्बारखौबो जायनि नामा बे जब कार्डआव लिस्टआव दं नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। बेयाव साथामनि दं आरो बिथांमोना मा बेंकनि एकाउन्ट होदों, बेसेबां बैसोरनि, बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। बेयाव नोंथांमोना बोख्लायनानै नायनो हागोन माब्ला फैसा हाबनाय। बोख्लायनानै नायोबा नोंथांमोना बेयाव नुगोन बेसेबां फैसा सोखो आरो माब्ला सोखो, मानि थाखाय सोखो, सोर मावनाय, बेयाव नोंथांमोना नुजोबगोन। दानिया जों बोख्लायथारनानै नायगोन गाहायाव 2020आव सोनायखौ 2019आव हाबनाय, बियो नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। बेयाव नै नोंथांमोना लास्टआव नोंसिनि फैसा हाबनायखौ नायनो हागोन। बेयाव सोर मावदों, जेन'बा नोंथांनि फेमिलि मेम्बारफ्रा सोर मावामोन बे जब कार्डनि खामानिखौ हागोन आरो माब्ला सोनाय बे फैसाखौ नोंथांमोना बेयाव नुजोबखागोन। जेब्ला जब कार्डआव एकाउन्टआव फैसा सोना हरो बेयाव नोंथांमोना बे सोना हरनायनि डेटखौ नुखागोन आरो बेसेबां सोना हरदों नोंथांमोना बे फैसाखौ बेयाव नुगोन। जुदि सोरबाफोर गेम गेलेनो गोसो दंबा नोंथांमोना बे गेमखौ इनस्टल खालामनानै गेलेनो हागोन। बे गेमखौ गेलेनानै नोंथांमोना गावनि मबाइलाव रिसार्ज सोनो फैसा मोननो हागोन आरो नोंथाङा बुरजा खामायनानै नोंथांनि बेंक एकाउन्टआवबो ट्रेन्सफार खालामनानै लानो हागोन। बेयाव नै पाबजि आरो फ्रि फायार, केरम आरो पेनाल्टि सुट, बास्केटबल बायदि खेला दं। नोंथांमोना बे गेमखौ इनस्टल खालामनानै गेलेनानै नोंथाङा पेटिएम केस एबा बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनानै लानो हागोन। आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव बे एप्लिकेसननि लिंकखौ होखागोन। नोंथांमोना बे लिंकजों जयेन जानो हागोन। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन आं बे गेमनिफ्राय टटेल दासान्दि दिनैसिमाव गेम गेलेनानै 4167 बे गेमनिफ्राय खामायबाय। आं बेखौ आंनि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनानै लाबाय। बेखौ बोरै ट्रेन्सफार खालामो आं भिडिअ खालामखानाय दं, नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। आं बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। लोगोसे बे गेमनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। जुदि नोंथांमोना सोरबाफोर गेम गेलेनानै फैसा खामायनो गोसो दंबा ओरैनो थास्लायस्लाय बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। बेजों थांनानै नोंथांमोना जयेन जानानै गेलेनो हागोन आरो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव एबा पेटिएम एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनानै लानो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायफिनदिनि। दानिया जों 2 नम्बरनिखौ रायलायगोन। PM किसाननि 2000 राङा मास मोनथाम हाबबाय थागोन नामा होननानै गोबां मानसियानो भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै आंनियाव सोंहरदों। नोंथांमोना बेखौ कनफिउस जानो नाङा। जेरै जान दान यजना हिन्जावफोरनि एकाउन्ट एबा हौवाफोरनि एकाउन्टआव जेरै मास मोनसेयाव 500 सोनानै हरदों, बेबायदिनो PM किसान जाय बानायदों बिथांमोनाबो 2000 मास मोनथाम सोनानै हरगोन नामा बिदि होननानै नोंथांमोना गोबां कमेन्ट सेक्सनाव सोंहरदों। बेखौ नोंथांमोना क्लियारलि गोसोआव लादि बे PM किसाननिखौ बेखौ 2000 रांखौ मास मोनथाम सोनानै हरनाय नङा। बे जान दान एकाउन्टफोरनि गेस फ्रिफोरनियासो मास मोनथाम सोनानै हरबाय थागोन। बे PM किसाननिया बेखौ नोंथांमोना मास मोनथाम मोनबाय थानाय नङा। नोंथांमोना सिगां जेरै मोनो मास मोनब्रैनि उन जेरै खनसे मोनबाय थायो, बोसोराव खनथाम 6000 मोनो, बेबायदिल' नोंथांमोना बे PM किसाननि 2000खौ मोनगोन। बेखौ रेगुलार मास मोनथाम जान दान एकाउन्ट एबा फ्रि गेसनि बायदि नोंथांमोननि एकाउन्टआव 2000 सोबाय थानाय नङा। दानिया जों नेक्स्टनिखौ रायलायगोन। बेयाव नुदों एकाउन्टआव बयनिबो एकाउन्टआव एबा सोरनिबा एकाउन्टआव 1000 फैसा सोना हरजोबदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ। दानिया नोंथांमोना बेखौ बोरै नायो? बेखौ स्टुडेन्टफोरनियावबो सोदों, सोरबा बोरायनियावबो सोदों, सोरबा सेंग्रानियावबो सोदों, सोरबा फरायसानियावबो सोदों। बेखौ बोरै चेक खालामो? बेखौ नोंथांमोना नायनानै चेक खालामनो हागोन। गोबां मानसिनावनो बे फैसाया 1000 हाबदों। आंनि लोगो सासेनावबो हाबदों, आंनियाव नाथाय बे हाबाखै। माब्लाबाफोर हाबगोनबो जानो हागौ। नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै लानाया मोजां। नोंथांनि एकाउन्टआवबो हाबदों नामा नोंथाङा बेखौ गावनि मबाइलावनो नायनो हागोन। जों बेखौ बोरै नायो? जों भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबाय। एसे गोलाव जानो हागौ, थेवबो नोंथांमोना नायलांबाय था। नोंथाङा जायखिजाया नों बाहायग्रा ब्राउजारखौ अपेन खालामनानै ला। बेनि उनाव नोंथाङा सार्च बाराव गुगोल सार्च बाराव टाइप खालाम PFMS बिदि टाइप खालामनायनि उनाव नोंथाङा गुगोलाव सार्च खालाम।
सार्च खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन नोंथांमोननि मोखाङाव बेबायदि पेज फैगोन। बेबायदि पेज फैनायनि उनाव नोंथाङा बेयाव नुदों बे फार्स्ट फैनाय pfms.nic.in आव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव सरि नेटआ एसे स्ल'। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांनि मोखाङाव बेबायदि पेज फैगोन। बियो अफिसियेल वेबसाइट। नोंथांमोना बेयाव नुदों पाब्लिक फाइनान्स मेनेज सिस्टेम PFMS माने फुल फर्मआ बे पाब्लिक फाइनान्स मेनेजमेन्ट सिस्टेम। दानिया नोंथांमोना गाहायाव बोख्लायनायनि उनाव नोंथांमोना बेयाव नुदों नो इउर पेमेन्टआव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। नोंथांनि बेंकआ मा बेंक बेयाव नोंथाङा नोंथांनि बेंकनि नामखौ होनांगोन। जेन'बा नोंथांनो आसाम ग्रामीण बिकास बेंक बा आसाम ग्रामीण बिकास बेंक होदो आरो नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ बेयाव होदो आरो बेयाव कनफार्म नोंथाङा बे एकाउन्ट नाम्बारखौ बेयाव मा होदों बेयाव नोंथाङा एके होदो। बेनि उनाव बेयाव जा केपचार नुदों जा फटक नुदों बेयाव नाम्बार नुदों नोंथाङा बेयाव होनानै बे सार्चआव क्लिक खालामनांगोन। जेन'बा नोंथाङा बेनि फटक एबा इमेज एबा बे नाम्बारखौ सिनायाखैबा नोंथाङा नैबे क्लिक खालामनानै दस्रा खालामनो हागोन एबा नोंथाङा सिनायनाय खालामनो हागोन। बेखौनानै खोन्थानि बोरै नायो। बिदि टाइप खालामबानो बेंकआ फैखागोन। जेन'बा आसाम ग्रामीण होनाय लोगो लोगो आसाम ग्रामीण बिकास बेंक फुल फैखागोन। नोंथाङा बेयाव सेलेक्ट खालामबानो जाबाय। दानिया नोंथाङा नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ बेयाव होदो। गासिबखौबो फिलआप खालामनायनि उनाव नोंथाङा नैबे सार्चआव क्लिक खालाम। सार्चआव क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि फैगोन। सरि नाम्बारा जायाखै, आं होफिननि। सार्च खालामनायनि उनाव सार्च होखांनायनि उनाव बेबायदि पेज फैगोन। माने नोंथांनि मोखाङाव बेबायदि पेज फैगोन। जुदि नोंथांनाव फैसा हाबदोंबा मानि थाखाय हाबदों नोंथाङा बेखौ नुखागोन। बे फैसाया आंनि एकाउन्टाव हाबाखै, ओंखायनो बेयाव न' रेकर्डस फाउन्ड जाबाय। जुदि नोंथांनियाव हाबदोंबा माब्ला हाबदों आरो मानि हाबदों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। गोबां मानसिनावनो बेयाव 1000 फैसाया हाबदों। नोंथांमोनावबो हाबदों जानो हागौ। नोंथांमोना चेक खालामनानै ला। आंनिल' बे फैसाया हाबदोंमोन। जुदि नोंथांमोनाव हाबदोंबो जानो हागौ। नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै लाबानो जाबाय। माला हाबदों मानि थाखाय हाबदों नोंथांमोना बेयाव डिटेल्स नुजोबगोन, बेयाव होनाय थाखागोन। दानिया जों PM किसाननि फार्मार कर्नार आपडेटनि सोमोन्दै रायलायगोन। जाय बिथांमोनहा गावनि PM किसाननि एग्रिकालचारनि फैसाया हाबोना हाबाखैमोन बेखौ नोंथांमोना PM किसाननि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायनो हायोमोन। बेयाव नोंथांमोना नुखायोमोन फार्मार कर्नार होनाय। बेयाव क्लिक खालामनानैनो फार्मार कर्नाराव क्लिक खालामनानै नोंथांमोना गावनि फैसा हाबनाय स्टेटास हाबोना हाबाखै बेखौ नायनो हायोमोन। नाथाय बिनि आपडेट बिथांमोना खालामदों। बेखौ दा बे फार्मार कर्नारखौ बे वेबसाइटनिफ्राय बोखारबाय। नोंथांमोना जुदि दा चेक खालामनोबा नोंथांनि फैसाया हाबोना हाबाखै बेखौ नायनोबा बेयाव गावसिनि अफिसियेल एन्ड्रइड एप्स दंखायो प्ले स्ट'राव। नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै नायनो हागोन। बे PM किसाननि पेमेन्ट स्टेटास एबा बे माब्ला हाबनाय नोंनि पेमेन्ट स्टेटासखौ नायनो थाखाय नोंथाङा जुदि नायनो गोसोबा नोंथांमोनहा प्ले स्ट'रनिफ्राय गावसिनि अफिसियेल वेबसाइटनि PM किसान बेयाव आरो GOI लिरनाय दं। नोंथांमोना बे प्ले स्ट'राव नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनो हागोन। PM किसान बे होनाय दंखायो आरो GOI होनाय दं। बेखौ डाउनलड खालामबानो जाबाय। GOI माने गभार्नमेन्ट अफ इन्डिया होनाय दंखायो। नोंथांमोना बेखौ प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनायनि उनाव नोंथांमोना नोंथांनि नायनो हागोन। दासान्दि बेयाव अफिसियेल नोंथांमोना बेखौ नायनो हानाय नङा। आरो नोंथांमोना नायथारनो गोसोबा एप्सखौ डाउनलड खालामनानै नाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। लोगोसे नोंथाङा जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानबा जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो।